बे समाव राजखान्थिनि मोनसे रादाब 14 नं चिरां दुवारनि मोनफ्रोमबो प्राइमारिफोरखौ लाफानानै बिबानगिरिफोर लोगो हमलायनाय हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारिखौ 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएल दोलोनि बानजायनायाव सान्तिपुरनि सुजित नार्जारिनि गोसोखां अडिटोरियाम हलाव खुंदों। बे हाबाफारियावनो मिरु इउपिपिएल दोलोनि राजु कुमार नार्जारि, एमएलए निर्मल कुमार ब्रह्म, एम रन्जित बसुमतारि, बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारिया बाहागो लादों। बेजों लोगोसेनो इउपिपिएल मिरु लाइमोन गांखंनि नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म, 14 नं चिरां दुवारनि आफादगिरि बिरदाव मुसाहारि, नेहाथारि निखिल बरगयारि आरो 14 नं चिरां दुवारनि मोनफ्रोमबो प्राइमारिनि आफादगिरि आरो नेहाथारि। बेनि अनगायैबो माखासे बिबानगिरिफोरखौ लाफानानै फैबाय थानाय बिसायख'थिनि सोमोन्दै गोबां पार्टी लेभेलनि खामानि मावलांनांगौनि बाथ्राफोरखौ लानानै सावरायलायो। बिटिआरनि मोनफ्रोमबो बियाबावनो इउपिपिएल दोलोआ बिजाथि होआ मानो बेनि हेंथायै फोरोंथायनि 1 इन्सिबो रावबो इउपिपिएल दोलोनि नेमखान्थिनि दोरोदनानै हाबा मावनो मोननाय नङा। फैबाय थानाय समफोराव देरहानायनि खामानिखौ बयबो गोख्रोङैनो हाबा मावलांनांगौ होननानै गुवारै बिबुंथिनि गेजेरजों गोख्रोङै फोरमायथियो एमएलए निर्मल कुमार ब्रह्म आरो गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारिया। जोंहा जिहेतु बिटिआर बिसायख'थिया फैगासिनो दङ, जों खोनादों सेप्तेम्बर दाननि जोबथा हाथायाव जोंनि बिटिआरनि बिसायख'थिया जागोन। गतिके जोंनो 14 नं चिरां दुवारल' नङा, जोंनि बिटिआरनि 40था बियाबावबो जोंहा फाइनाल प्रिपेरेसना सोलिगासिनो दङ। जोंहा 3200 बुथ कमिटिफोर आरो 445 प्राइमारि कमिटिफोर, 420 बिसिडिसिफोर आरो 40था जे जोंहा ब्लक कमिटि दं, गासैबो फाइनाल प्रिपेरेसना जोबजोब्बाय। चिरां दुवाराव जोंहा जिहेतु देरहाखानाय समस्ति, चिरां दुवाराव जोंहा रावबो गुबुन हेंथा हान्जा बेवहाय गैया। बिसायख'थि देरहानायखौथ' बारहो, बिथांमोना गामि गामि जेरावबो गैया, कुनु प्राइमारि कमिटि बिसिडिसि कमिटियाव बिथांमोना गैया। दा गैया नालाय बिसोरो बिसायख'थि गेलेनो हानाय अबस्थाबो बेयाव गैया। बेयाव जायखियानो फैया मानो, जेसेबांखि गिदिर माने महाशय बेयाव दाफैथोंआनो मानो, रावबो देरहानो हानाय अबस्था गैया। एकमात्र बाव न'खर न'खर गामि गामि इउपिपिएलजों आरो दिनै बेखौनो जोंनि कर्मिफोरखौ एकदम साग्रेद खालामनो, जोंनि देरहाखानाय समस्तिखौ बेंथाबनानै दोननो आरो गोबां बिबाङाव थांनाय बाराव जेसेबां बिबाङाव जों देरहादोंमोन बेनिफ्रायबो डाबल बिबाङाव देरहानो थाखाय दिनै जों मोनसे साखाफारा हाबाफारि बेवहाय। 14 नं चिरां दुवाराव टिकेटखौ लानानै बिजाथिनि जे टिकेटखौ लानानै गावजों गाव दाङाबाजि जादों होननानै खोनानो मोनदों। टिकेटखौ लानानै खुनु समस्थियावनो इउपिपिएलना जेबो दावराव दावसि गैया। हाइकामान्डआ जेरैबायदि टिकेटखौ होगोन बेजोंनो बयबो मदद होनानै गेलेगोन होननानै दिनैनि बे मावथिफोरनि जे सभा, कर्मि सभा जे दंमोन दिनै वार्कार्सनि, बेयाव बयबो गावनि गोसोनि बाथ्राखौ बुंदों। जोंनि इउपिपिएलआ मोनसे गणतान्त्रिक हान्जा, बेयो मोनसे सुबुं दाराखौ फोथायग्रा मोनसे हान्जा। बेयावहाय साफ्रोमबो सुबुङानो बिसायख'थि गेलेनो थाखाय गावनि गोसोखौ थिग खालामनो थाखाय मोन्थाय दङ। सासे बुथनि कर्मियाबो, सासे प्राइमारि वार्काराबो, ब्लक कमिटिनि वार्काराबो, सासे मेम्बाराबो जोंनि इउपिपिएलनिफ्राय बिजाथि जानो लुबैनायनि मोन्थाय दङ। फाइनालि थाङै थुङै हाइकामान्डआ डिसिसन लागोन जे सोरनो बिजाथिखौ होनाय जागोन। उइनिं फेक्टरखौ नायनानै, रायजो राजाफोरनि बजबनाय एक्सेप्टेन्सखौ नायनानै 14 नं चिरां दुवारल' नङा, 40था समस्थियावबो जोङो बिजाथिखौ जोङो होगोन आरो हाइकामान्डआ जेरैबायदि डिसिसन लागोन, जोंनि दैदेनगिरिफोर दं बिथांमोना जेरैबायदि थांखि लागोन, बे थांखिजोंनो जोंनि साफ्रोमबो इउपिपिएलनि दैदेनगिरि आरो मावथिफ्रा हेफाजाब होनानै हाबा मावलाङो। सार बिक्रम दैमारिया बिटिआर सरकारनि जिखिनि फान्ड फैदों बेखौ थांफिनबाय होननानै ससियेल मिडियाआव अजद होबाय थादों। एक्सुवेलि बेक जाफिनदों नामा डेभेलपमेन्टनि बेलायाव आरो नैबे बिटिआरनि जिखिनि फान्ड फैसाफोर बाहायनो हामाराखै नामा? मा बुंगोन बेनि बेलायाव नोंथाङा? बिक्रम दैमारिया सासे थिखादार होननानै खोनादों आङो। बे थिखादारनि सोंनायनि फिननायखौ आं होनाय नङा। जोंनि इउपिपिएलनि गोबां थिखादारफोर दङ, बिथांमोना बे फिननायखौ होगोन। बिथाङा जिहेतु बिपिएफनि थिखादार होननाय आं खोनादों। जोंनावबो इउपिपिएलआव थिखादारफोर दं, जोंहा सरकार जाबाय जों जे गोबां थिखा थुखुलिफोर होबाय थायो, जोंनि इउपिपिएलनि थिखादारफ्रा बेखौ मावो। गतिके बिक्रम दैमारिनिया जुदि थिखादारनि नोजोरजोंल' नायदोंब्ला, बिथाङा जुदि खालि बबे फैसाया फैखो बबे फैसाया थांखो बेखौल' जुदि सान हर सानबाय थादोंब्ला,
बेखौ जोंनि UPPLनि थिखादारफोरखौ जबाब होनो थाखाय आं खावलायहरदों आरो सोरबा लिडारफोर सोङोबा बुं BPFनि लिडारफोर सोरबा सोङोब्ला नोंथांमोना बे बाथ्राखौ आंनाव सोंनो हागोन खिन्थु सोरबा थिखादार सोंनाय सोरबा माबा माबि बिजनेसमेनफोर सोंनाय बेखौ फिननाय होथारनांगौ होननानै आं सानो। सार देग्लायनि नैबे बिसायख'थियाव नोंथाङाबो बिजाथि महरै गसंगोन नामा? आं बिजाथि जागोन ना जाया आं मा बिबान मोनगोन मोना बेखौ जोंनि पार्टी हाइकमान्डआ डिसिसन लागोन आङो बेखौ बुंनानै लानायनि बा आंहा बेबायदि लुबैनाय जेबो गैया आङो दोलोनि गाहाय नेहाथारि आं गोदोनो बुंदों आं सासे साधारन कर्मिमोन आं पस्टार स्टाफग्रामोन आं साहा राननानै होग्रासोमोन टेबोल फुगारग्रा सियार रोगानानै होग्रा ओंखाम राननानै होग्रा सासे कर्मिसोमोन आं UPPLनि साधारन कर्मिया दिनै साधारन सम्पादक जाफैबाय बेयावनो आंहा जोबोद गोजोननाय दङ गतिके इयुनाव जे बिबान होलाङो जोंनि हानजानि दैदेनगिरिफ्रा आं बेखौनो मानिनानै खामानि बेसे गोबाव थागोन सार बे सरकारा UPPL सरकारा? UPPL सरकारा 2025निफ्राय 2030 सिम रायजोनि आशीर्बादजों बोसोरबा प्रमद बर' सारनि दैदेननायावहाय UPPLनि सरकार जानो थांगासिनो दं नोंथांमोना दोलै नोगोरै रंजा बाजा सिगांनि सरकारफ्राव नोंथांमोना सोंलु सोंनो हायामोन नोंथांमोना खौरां दैथायनो हायामोन गिलुम गिलुम नोंथांमोना खामानि मावनो गोनां जादोंमोन सिगांनि सरकारफ्राव जोंनि UPPL सरकाराव नोंथांमोननि खौरांगिरिफोरनि बिबाङाबो गोबां बांदों गोदो मोनसे जायगायाव सासे सानैल' खौरांगिरि दंमोन दा माने लाख'लायनो हाथ्रयै नैबेबायदि माइक नोंथांमोना जों नुसै जेरावबो गामि ओनसोल सिं ओनसोलफ्रावबो खौरांगिरिफोर जों नुनो मोन्दों बेनो फोरमान जे जोंनि ओनसोलाव सुबुं दारा खान्थिया गायसनजाबाय जोंनाव गोजोना गायसनजाबाय जों जौगाबाय जोंनि जायगायाव लेखा गोरों ओंखारबाय लेखा गोरोंफ्रासो जिहेतु खौरांगिरि जानो हायो दा बेबायदियावहाय आङो बेखौल' बुंनो लुबैदों जे जोंनि UPPL सरकारा जेब्ला 2025आव फैगोन नोंथांमोननि खौरांगिरिफ्राबो बांनायनिफ्राय बांलांबाय थागोन नोंथांमोनखौबो जों हेफाजाब मदद होलांबाय थागोन 2025 सनाव जोंहा सेप्तेम्बर दानाव गोदान जे सरकार फैगोन बियो UPPLनि हारसिङैनो सरकार जागोन जोङो 25निफ्रायबो बांसिन MCLA लानानै 2025नि सेप्तेम्बर दानाव सरकार दागोन आरो रायजो राजाफोरखौ जों अरायबो सेबा खालामलांबाय थागोन। सर 125 एमेन्डमेन्ट बिलखौ लानानै प्रमद बर'आ समस्ति बारायगोन होनना बुंदोंमोन दा बेनि बेलायाव बेखौ समस्तिया बारायनाय नङा होननानैहाय मा होनोमोनलाय कास्टम दैमारिया बुंगासिनो दं एक्सुवेलि माबायदि 125 नोंथांमोना सोरबा कास्टम सोरबा बिक्रम कास्टमा माबा कनस्टिटिउसनेल एक्सपार्ट नामा बेयो मालाबा पार्लामेन्टआव थांनानै बाथ्रा बुंफिननो मोनदों नामा सोरजोंबा बेहाय लोगो हमहैनो मोनदों नामा कास्टमा आंनि फंबाय आं बेखौ जोबोद अनो बेनि सोंनायनि फिननायखौ आङो होनो लुबैयो कास्टमखौ गोदोनिफ्रायनो जोबोद अननानै जोंनि साया सायख्लुमावनो बिथाङा आन्दलन खालामनानै लिरबोदों मोजां गथ' बेयो इयुनाव बिथाङा गोजोन पलिटिक्सआव राजखान्थियाव बिथांनि इयुना गोजोन खामानि मावलांबाय थानांगौ कनस्ट्राक्टिभ भाबै मिनिंफुलि रायजोखौ सेबा खालामलांबाय थानांगौ बे नाङा फाङा बे जिनिसखौ जाथारा मोनफ्रोमबो जिनिसखौ जोङो मिडियायाव खौरां बिजोङाव बुंनांगौ बाथ्रा नङा दिनै जे गहपुरसिम जोंनि BTRनि सिमनाया बांहैबाय बे माबा गोरलै बाथ्रा नङा BTR